लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायनो लानाय जादों एबा बेयाव आङो केस स्टाडि खालामनानै बिजिरनानै नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो लानाय जादों। दा बियो मा जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेइलावबो नुखाबाय जानो हागौ जे आथिखालाव बर' बिजोंनि फरायसालि थैलांनो नागिरनायनि जाहोनफोरा मा? दा बिनि सायाव गेबेङै बिजिरनानै नोंथांमोनजों लोगोसे बाहाय फोरमायलायनो नागिरदों आरो बेखौ नोंथांमोना जोबजासिम नायलाङोबानो बुजिनो मोनगोन बेहाय मा मा जोंनि सायाव इफेक्ट जानानै दङ आरो मा मोनसे खालामोबा जोङो बेनिफ्राय बारग'नो हायो बिनि सायाव नोंथांमोना डिटेल्सै होनो लानाय जादों। दा बेखायनो साफ्रोमबो जुदि नोंथांमोना नायदोंब्ला नायनो गोसो जादोंबा जोबजासिम नायलांनांगोन अब्लासो बुजिगोन। दा बेयाव आङो नोंथांमोननो आंनि लाबनि थाखाय नायनो थिनाखै नोंथांमोनहा बुजिनो हानायनि आरो गासै बाथ्राफोरखौ हमनो हानायनि जाहाथे रावनिबो सायाव दाय जाबसिनलाया बिनि थाखाय नोंथांमोनखौ जोबजासिम नायनो थिननाय जादों। आरो जायफ्रा नायनो सम गैथ'आ नोंथांमोना उनाव नायबानो जाबाय ससे नायनानै स्किप खालामालासे नायनायनि थास्लायस्लाय नोंथांमोना उनाव नायबानो जाबाय। बाहाय नुनो मोननाय जागोन फार्स्टआव बिनि सिगां नोंथांमोननो बाहाय मोनसे बाथ्रा शेयार खालामनो बाहाय भाइरेल पस्ट जादों मोनसे बे जाहैबाय फेसबुक आरो वाट्सापावबो शेयार खालामबाय गोबाङानो जे सोरबा सासे मानसिया लिरदोंमोन जे बर' बिजों फरायनायनि एबा बर' बिजों थैलांनायनि थाखाय बर' मिडियामा थैलांनायनि थाखाय दायनिगिरिया गुबैयै बर' मिडियामाव मावग्रा मास्टारफोरानो होनदों। बिथांमोनहा मास्टारफोरखौ थांखिदों बर' मिडियामाव मावनायफोरखौ आरो बिनि अनगायैबो बिथांमोनहा बाहाय लिरबावदों जे मानो होनबा बिथांमोनहा गावसोरनो गावसोरनि फिसाज्ला फिसाजोफोरखौ गुबुन मिडियामाव फोरोङो बेनिफ्राय गावसोरनि फरायसालियावनो सोनो हाया। दा बिथांमोनानो मेन दायनिगिरि आरो बिनिफ्राय गाहायाव होदों माखासे दैदेनगिरिफोरखौ दायनिगिरि होदों। दा बाथ्राया बेयाव मोनसे हारिनि हिसाबै जोंनि बबेबा मोनसे हारिनि बिजोंखौ लाखिनाया बबेबा मास्टारनि सोरबा दैदेनगिरिनि सोरबा मानि बेयाव खोथा फैया। बियो फार्स्टआवनो नोंथांमोना बेखौ मिथिनानै लाग्रोनांगोन आरो बेयाव नोंथांमोना जायहा बुंदों बिथाङा दसे सानब्रबनि गेजेरजों माखौबा मोनदांहरदों बेनिफ्रायनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। दा बेखौ आं मानो बुंदों जोबजासिम नायलांबा नोंथाङा मिथिसिगोन। दा बाहाय गासैबो मास्टार बा बर' मिडियामाव मावनायानो बर'आव फोरोङालासे थायाखै। 50% बारा 50%नि बाराया दाबो फोरोंगासिनो दङ नाथाय बाखियासो फोरोङाखै। आरो बिनिफ्राय दैदेनगिरिफोरनि बेलायावबो गासैबो दैदेनगिरिफ्रानो फोरोङालासे थायाखै। गासैबो दैदेनगिरिफ्रानो खावसेनि बा गोबां बिबांनि दैदेनगिरिफोरानो माबेयाव गावबा गावनि बिजोङाव फोरोंनायबो दङ। दा बेखायनो बे बाथ्राया गासैखौबो सायाव लायनानै बुंब्ला बियो जाया। गोबां बिनि सायाव गोबांथार माखासे इसुफोर दङ, जाहोनफोर दङ, गोनांथार बिजिरनांगौनि आरो सलिउसन खालामनांगौनि बाथ्राफोर गोबां दङ। दा बे बेलायाव नायनानै थांदिनि फैदो। दा आरो मोनसे बाथ्राखौ आं बाहाय बुंग्रोनो नागिरदों जोंनि बर'आव गासै आसामाव गोबां लाख लाख बर'फोर दं। बेनि गेजेराव जोंनाव फोरोंगिरि मावग्रा मानसिफोराल' गोबां गैया आरो बिनि बेलायाव बिथांमोननि फिसा फिसौनि बाथ्रा बेथ' आरोबाव बाङायबावगोन आरो बिनिफ्राय दैदेनगिरिया जोंनाव साबेसे दैदेनगिरि दङ। दा बेखायनो दैदेनगिरि आरो गावनि सोरबा फोरोंगिरिनि सायाव बेखौ दाय जाबसिननो नाङा, गावबा गावनि सायावनो दङ बियो दाया। जोंनावनो दङ माखासे आरो माखासेया जोंनाव गोबां दङ। बेफोरखौ फैदो नायलांदिनि फार्स्ट मोनफा मोनफा हिसाबै। दा बाहाय नोंथांमोननो गासै मोनद'था आङो माखासे आयदाफोर लाना होफैदों। बिनि बेलायाव जोङो फार्स्टआव समाजारि, आथिखालनि रांखान्थि, सोलोंथायारि, प्राइभेट स्कुल आरो ओनसोलनि लोरबां रायजो, सरकार आरो फोरोंगिरि आरो फरायसानि लेहेम बाहाय गासै 6था आङो बाहाय आयदाफोर लादों। दा बिनि गेजेरावहाय आङो गासै दायनिगिरि एबा गासै मेन गुदि जाहोनथारा जाबाय 5 नाम्बारनि सरकार। दा बेखौ नोंथांमोनजों लोगोसे लास्टआव रायलायगोन, सिगांनिफ्राय लाबोगोन। मानो होनबा सरकारखौ डाइरेक्ट रायलायहैनाय लोगो लोगो गोबाङानो सरकारनि मानसि थागोन, गावखौ बुंनाय बादि मोनगोन, नाथाय बे बाथ्राखौबो नङा। फैदो जेखिजाया फार्स्टनिफ्राय थांदिनि। समाजारि बेलायाव जों नुनो मोननाय जादों जोंनि बर'आ मोनसे समाज। दा बे बर'आ मोनसे समाजाव जोङो बर'जों बर'नो रावबो जोंनि बर'जों बर' मालाबाबो मान होलाया, अनार होलायलाया। दा बे मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम। दा नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बर' बिजोंनि फरायसालियाव जेनेबा हमनानै ला सासे कलेजनि लेक्सारारा गाव बर'आव फोरोंग्रा हिसाबै सोबाय। दा कलेजनि लेक्सारारफोरनि बेलायावनो रायलायलायगोन गोबां बर'फोरजों, नोंथाङा फिसाज्लाया बबेयाव फरायखो, मा मोनखो, बेफोरखौ सोंलायलायगोन। आङो गामिनि LP स्कुलाव होदों जुदि बिथाङा बुंगोन, अब्ला बेखौ बेनि ओनसोलनि मानसियानो होनगोन, रावबो बुंनाय नङा, बर' मानसियानो होनगोन। बर'आवसो सोबाय, सरकारि स्कुलावसो सोबाय, नै बेबायदि नासयगोन। दा अब्ला बेखौ नाथाय बेयो माब्ला मोनगोन, बैयाव लोगोफोरनि गेजेराव बबेबावबा प्रग्रामाव माबा मोनसे जायगायावसो बियो बेबायदि मोगा मोगि बाथ्रा बुंजानायखौ खोनानो मोनगोन। आरो बेखौ आङो सासे कलेजनि लेक्सारारजों एगजाम्पोल होदों। नोंथांमोनहा बेखौ नुनो मोननाय जागोन जोंनि गामियाव सोरबा अफिसारानो जा, सोरबा साख्रिआवला नङियानो जा, सोरबा गोरिबानो जा, जायखिजाया बर' बिजोङाव फरायनाय नुबानो
नेवसिखागोन। दा बे नेवसिग्राया सोर जाखो? सोरबा हारसाया सोरबा गुबुन हारिया बेखौ नेवसियाखै, जोंनि मानसियानो बुंगोन। अब्ला बियो लाजिनाय मोनगोन। दा बेखायनो जोंनि समाजानो गुबुंले। बेनिफ्राय आरो बिनि अनगायैबो मोनसे समाजनि प्रब्लेमखौ आं नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामबावनो, बे जाहैबाय जोंना फोरोंगिरि, बर' बिजोंनि फोरोंगिरिफोर आरो गुबुन बिजोंनि फोरोंगिरिफोर। दा बे बेलायाव नाय, जुदि सानै मानसि हमनानै ला कम्पेयार खालामगोन आरो सासे मानसिया इंराजि मिडियामनि मास्टार, एखे हमनानै ला एमइ स्कुलनि, हमनानै ला आपार प्राइमारिनि थारमाने, बेनिफ्राय गभर्नमेन्ट स्कुलाव बर' मिडियामाव मावग्रा सासे मास्टार, सोरखौ भेलु होसिनगोन? जोंनि मानसियानो होनाय नङा जे गभर्नमेन्ट स्कुलनि टिचारखौ बांसिन होगोन, बेबादि। आरो बेनिफ्राय मोनसे जाहैबाय जर खालामनाया जाहैबाय, बिनिफ्राय आरो बे मोनसे एमइ स्कुलावनो आरोबाव मोनसे डिभिजन खालामबावगोन जोंनि समाजनि मानसिया, मास्टारफोरखौ माबायदि नासयबावगोन नोंथांमोनानो नायबा नुगोन जे फार्स्टआवनो नुगोन एमइआव मा फोरोङो, सासेया बुंगोन हमना ला सासेया इंलिस जायो, सासेया हिन्दी फोरोङो, सासेया साइन्स फोरोङो, सासेया मेथ्स फोरोङो, आरो सासेया जुदि एमआइएल साबजेक्ट लायो बर'आव, दा बेखौ मा खालामगोन? गासैखौबो मान होनानै बर'आव फोरोंगिरिखौ आरोबाव बांसिन नायबावगोन। अबस्से बिथाङा बर' लायाबाबो एमइ स्कुलाव आर्ट्सनि गुबुन गुबुन बिथिंनि माबाफोरखौबो हायो। दा बियो जानो हागौ बियो नाथाय मास्टार डिग्रि हल्डारबो जानो हागौ। दा बेबादि मोनफा मोनफा नासयबोयै सोरबाया बर' लायोबाथाय बिहा नासयजागोन आरो, जेसेबांखि गोरों जाया मानो, जेसेबांखि बिहा भेलु थाया मानो, गैखाला आरोखि। आरो एलपिनि मास्टारखौथ' दामखौनो दोनखाया, एलपि मास्टारफोरखौ गभमेन्टनिखौ बा बर' मिडियामनिखौ जोंनि मानसिफ्रा, मालायखौ होनाखै दे, बर' मानसिफ्रानो जोंनि मानसिफ्रानो। दा बेबादि बाथ्रा जोंनाव, बेखायनो जोंनि बे समाजाव साननाय बिराद गोरोन्थि साननाय, बेखौ जों गारग्रोनांगोन। बेखायनो आं दहायनो होनदों, सोरबा फोरोंगिरिनि सायाव जाबसिनबा बियो जाया। बेनिफ्राय आथिखालनि रांखान्थिनि बेलायाव आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ बुंनो नागिरदों, दानि मुगायानो जोंना कमार्सियेल जुग, दा बाहाय जों बयबो जुजिलायनो सानो। दा बेखायनो बाहाय जोंनाव सोरबाया गोदोनि बायदि हाल खदालजों जानो होनबा बेयो जाया। गोबांनो साख्रिआवला बाख्रि नागिरनायखौ लुबैगोन, बिमा बिफाया मालाबाबो गाहायाव थांजानो लुबैया, गाव जे जा साख्रि मावदों बेनिफ्राय साबसिन जेब्लाबो जाजानो लुबैगोन। सासे एलपि स्कुलनि मास्टारा गावनि फिसाखौ मालाबाबो एलपि स्कुलनि मास्टार जाजानो लुबैफिना, बा गुबुनसो जाजानो लुबैगोन बियो, बिनिफ्राय साबसिन जाजानो लुबैथारगोन बियो, माबा मोनसे साबसिन जाजानो लुबैगोन गावनिफ्राय। मानो होनबा बियो गाव जेखौ मावगासिनो दङ, गाव जेखौ मोनदांगासिनो दं, बे गावखौ खस्थ' मोननाय जादों। एमइ स्कुलनि मास्टारबा बियो एमइ स्कुलनि मास्टार, गावनि फिसालाया जाफिनथों बे साननाय नङा, गावनि खस्थ'खौ बुजिबाय, बिनिफ्राय साबसिन नागिरगोन बियो। दा बेबादि हिसाबै बाहाय मा खालामगोन? गावनि फिसाखौ गोरों गोरा खालामनो थाखाय बियो गोबां लामा नागिरगोन। लामा नागिरनायनि बेलायाव नुनो मोननाय जागोन जे जोंनि बर' मिडियामाव जोंना ससेल' बर' मिडियामजों फरायनो मोनो, बेनिफ्राय बाखिया ससेया हाहैया। दा नुनो मोनगोन आरो गोबां बर' बिजोंजों फरायनानै लाख लाख बा हाजार जोंनाव गोबां गोग्लैसोनानै थानायखौ नुबाय। दा बेखौनो बिसोरो सानसै, जों गुबुन बिजोङाव फरायनायनि डेभेलप जानायखौ कम्पेयार खालामगोन, रुजुगोन, बेनिफ्राय बिथांमोनहाबो मा खालामनोसै? गावनि फिसाखौ गोरों खालामनो थाखाय गुबुन लामा लानोसै। नैबे मोनसे, आरो बियो जाखागोन जेब्लाबो। सासे इन्जिनियार फरायहोनो थाखाय जोंनो सासे डक्टर फरायहोनो जुदि लुबैदोंबा, बिथाङा सासे माबा मोनसे टेकनिकेल लाइनाव सोनो लुबैदोंबा, बिथाङा गोजौनिफ्राय नाहरालाबा गाहायनिफ्राय नायखागोन, गुदिनिफ्रायनो मोजां जाहाथे जालाङो बेखौ बिथांमोना नोजोर खालामगोन। दा बिनि थाखाय बियो नैबे गाहायनि 3 नाम्बार पइन्टजों गोरोबगोन। नोंथांमोननो बाहाय आं होनाय जादों, जोंना सिगाङावथ' गैखायामोन असमिया मिडियाममोन, जों बयबो मोनबाय। नै मैया दाखालिसो 18 मे बर' बिजों सान फालिदों। दा बे बेलायाव जों नुनो मोननाय जागोन जोंनि सोलोंथाइया आद्रा सोलोंथाइ। दा बेखौ जोङो गोबाङानो सानो माने मानो आद्रा? दा बे जाहैबाय जोंना क्लास 10 सिमल' बर' मिडियामजों फरायनो मोनो, बेनिफ्राय क्लास 11 हाबनाय लोगो लोगो, अर्थात हायार सेकेन्डारि हाबनाय लोगो लोगो बियो इंराजि मिडियाम जाहैगोन, गुबुन मोनसे जाहैगोन। जा इंलिस लालांगोन जों इंलिसाव लाहैगोन। दा बेनिफ्राय एमआइएल साबजेक्ट आरो अल्टारनेटिभ जुदि माबा मोनसे एडभान्स बर' थायोबा, बे मोनसेल' जाहैगोन, बाखि गासैबो इंलिस जाहैजोबगोन बा गुबुनसो मिडियाम जाहैगोन। दा बे बेलायाव मा जाफैनोसै? सासे गथ'खौ गाव बर'निफ्राय फोरोंहोनानै फरायलांबाय थानाय गथ'आ बैसिम मोनहैनाय लोगो लोगो टटेलि गावनि मिडियामखौ सोलायहैनांगौआ बेहा जोबोद गोब्राब जाहैगोन। मानो होनबा बे सिगाङाव गोबां जेंना, गावनि बर'जोंनो फरायलांगासिनो दङ, बैयाव हाहैया, बिराद गोब्राबजों नाजाहैनायनि गेजेरजोंसो बियो हाहैगोन। जानो हागौ बे मोखास्थ' बायदिसिनाजों जाहैगोन। दा बे बेलायाव बियो मार्कस मोनहैनाय मानाय केरि खालामनाय रोंनाया गोबां थफात जाहैयो, माने फाराग जाहैगोन। बेनिखायनो मा साननोसै दानिफ्राय जोंनि मानसिफ्रा, गथिखे बैयाव बेबायदि प्रब्लेम जाहैस्लायस्लाय बेखौ आं उन्दैनिफ्रायनो इंराजियाव सोना होनोसै, नैबेबादि मोनसे साननायनि गेजेरजों बेखौ खालामनाय जायो। बेखायनो फार्स्टनिफ्रायनो इंराजियाव सोनाय जासै। दा बे बेलायाव जोंनि गोबां मानसिफ्रानो साननो हागौ मानो थाखाय सोखो? दा बे जाहैबाय बेयाव मोननै बाथ्रा दङ। मोनसेया जाहैबाय जोंना गोदोबो फोरोङोमोन,
दानि दिनाव जोंना मा जाबाय रांखान्थियारियै गोबाङानो जोंना डेभेलप जाबोबाय मानसिफ्रा दा बेखायनो बयबो सोनो हायो इंराजियाव बेखायनो गोसोबानो सोगोन गोदोबो गोसो दंखायोमोन गोदो बांसिनसोमोन गोदो मानो होनबा एलपिनिफ्राय एमइनिफ्राय हाइ स्कुल बिदि लासै लासैसो बर' जाबोदों नालाय ओंखायनो गोदोबो इंराजि बिजों बा गुबुन बिजोङाव फोरोंनाया दंखायोमोन दा जाबाय जोंनियाव गोबां नुसारनाया जाहैबाय जोंनाव गोबां इंराजि मिडियामा जोंनि लकेलावनो फैबाय गावबागाव लकेलावनो फैबाय दा गोजानाव थाखा फैसा गारनानै फोरोंहरनांगौनि गोनांथि गैला खाथियावनो न'नि साखाथियावनो थाफैबाय दा बेयाव बिथांमोना फोरोंनो चान्स मोनबाय आरो फैसा थाखायाबो गोदोनि बादि नंला दा बयनावबो दंसै दा बेखायनो बांसिनै इंराजि मिडियाम सोनाया दा बांसिन नुजाबाय दा बिथांमोनहा बै सोलोंथाइ ससेखौनो नायहरो आरो उनावहाय जाहाथे गावनि फिसाया मोजां जायो बेनि थाखाय बानायो दा बेखौ जों रावखौबो बादा होनो हाया सोरखौबा बादा होनो थाङोबा बेयाव गावजों गाव दायसो जागोन दा बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय नाम्बार 4आ जोंनि बर' बिजोंनि स्कुलफोर थैलांनो लानायनि लामाया जाहैबाय खाथियावनो प्राइभेट स्कुल गायसननाय नोंथांमोना नुगोन बबेबा गामियावनो एलपि स्कुल बाउन्डारि बारबानो नुहुरलायो बावनो एलपि स्कुल बेलाय जाखागोन आरो बै एलपि स्कुलनि टिचारनि फोरोंनाय आरो गभर्नमेन्ट स्कुलनि आरो प्राइभेटनि फोरोंनाय बेयाव गोबाङानो जोंनि मानसिफ्रा फाराग नुगोन दा बेयावबो गावजों गाव नासयलायगोन बावनो प्राइभेट दङ बाव मानो सोनांगौ गावजों गाव जोंना समाजनि जेंना फैलायबाय दा बेखायनो बाहाय सोबाय जुदि एरिया मोनसेयाव एबा गामि मोनसेयावनो गामि मोनथाम मोनब्रैजों हमनानै लायोब्लाबो मोनसे प्राइभेट स्कुल थायोब्ला बेयाव साबेसे गथ'आ गोदानै जोनोम मोननाय थागोन नार्सारियाव हाबफैनायनि थाखाय 10-12 जन थागोन दा बे 10-12 जना बै खाथिनि प्राइभेट स्कुलावनो हाबजोबोब्ला बे खाथिनि एलपि स्कुलावलाय सोर बबेया नार्सारियाव हाबहैबावगोन खथाखौ सोर हाबहैबावगोन हाबहैनाय नङा निस्सय बेयाव हाबजेननायानो गैखाला अब्ला बेयो लासै लासैनो बे एलपि स्कुला थैलांगोन मेइनआ प्राइभेट स्कुल दा बे प्राइभेटआ बर' बिजोंनि प्राइभेट स्कुल गायसननायखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंदों दानिया बाहाय गोबां प्राइभेट स्कुलफ्रानो जोंना बाहाय दुखु मोननाय थांसैलाय नाथाय बे नङा प्राइभेट स्कुलाफोर बानायनांगौ नाथाय डिसटेन्सखौबो नायनांगोन रायजो राजाफ्राबो बेखौ नायनो नांगोन दा प्राइभेट स्कुलनिफ्राय जोंनाबो खाथियावनो सरकारि स्कुल मास्टारफोर दंखायोमोन दा बेखौसो जोंनो नायनो नांगौ बाहाय जाबाय ओनसोलनि रायजोफ्रा लोरबां होननाया बे एलपि स्कुल नागारनायनि खार'ना एलपि स्कुलनि टिचारा मोजां फोरोङाखै माखासेया सोरबाया जौ लोंनानै फैयो सोरबाया माबा माबि भेलु गैया फोरोंनाया जाया ओरैनो एटेन्डेन्सल' लायो बेफोरखौ नुदों बा रायजोनि गामिनि मानसिफ्रासो थांनानै बेखौ बुंहैनांगोन हायोबा ट्रेन्सफार खालामनायनिबो राहा लानो नांगोन अब्लाना बियो गिगोन मोजां फोरोंथाइ होनो थाखाय बेखौ नारसिननो नांगोन अब्लाना जुदि जाथ्राबा बेखौ गुबुनाव सोलायहरनांगोन गुबुननिफ्राय मोजां लाबोनो नाजानांगोन दा बे बेलायाव जोङो मा नुनो मोननाय जाहैबाय अब्ला जुदि बिनि एलपि स्कुलनि मानसिफ्रा स्ट्रं जायोब्ला मास्टारफ्रा अब्ला बेयावनो फोरोंनाया बिथांनानो मोजांखाबा खाथियाव प्राइभेट थामालाय अबेबा प्राइभेट थामालाय मानो थाखाय सोहैनाय नङा निस्सय बावनो सोखागोन बेबादि मोनसे राहा लाजायो होनदों बेनिफ्राय मेनआ जाहैबाय जोंना सरकारा जाहैबाय जोंनि बिराद गिदिर जेंना सरकारा मानि थाखाय जेंना जाफैखो दहायनो होदोंमोन जोंना सोलोंथाइनि राहाया ससेल' क्लास 10सिमल' बर' बिजोंजों फरायनाय बिनि थाखाय नाथाय जोंनि बर' मानसिया गोबां आफादफोराव क्लास 10सिमल' खालामनो होननानै दाबि खालामाखै गोजौसिम इउनिभार्सिटि लेभेलसिम खालामनायनि दाबि खालामबोदों नाथाय सरकारा जोंनो मालाबाबो होआखै दा बे बिराद गिदिर मोनसे जेंना मानो होनबा जोंनि सरकारा डेम'क्रेटिक नालाय पलिटिकेलि बिराद नोजोरजों नायो राजखान्थिजों माबा मोनसे होयोबा राजखान्थियारि मुलाम्फानि थाखायसो होयो गोबाङानो साननानै नाय दिनै बिटिसि बिएससि बिटिआर माबा माबि एकर्ड जाबोदों गावसिनि मुलाम्फानि थाखायसो होबोदों बर'फ्राबो दा बेखायनो मा जाबाय मोनफ्रोमबो बबेबा मोनसे हारिनि दाबि खालामनाय इसुफोरखौ बिसोर खेबसेनो सल्भ खालामनाय नङा माबा मोनसे समाव मोनसे उनाव मोनसे गावसिनि खाबु बादियैसो बेखौ मावलांगोन दा बे हिसाबावनो थालांगासिनो नाथाय जोंना मास्टार डिग्रि बा इउनिभार्सिटि लेभेलसिम जुदि बर' बिजों थायोबा बै माखासे सोलोंथायारि जेंना माबा माबिया जोबहैगोन दा बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय जोंना जुदि बर' बिजोंजों फरायनो थाङोबा मोनसेया मा जाहैबाय फरायनानै जोङो डिग्रिखौ लानो हागोन नाथाय साख्रि मावनायनि गासैबो रोखोमनि एग्जामफोर होनांगौ जायोबा जोंना बेयाव कुइसन पेपार फैनाय एन्ट्रेन्स एग्जामनि कुइसन पेपारफोर फैनायफोरा कम्पिटिटिभ एग्जामनि कुइसन पेपारफोर फैनायफोरा जोंना बर'जों जों मोना बेयाव जोङो खाथां बुंनो हायो गोबाङानो एग्जाम होबाय नोंथांमोननि गेजेराव बाहाय नुगोन दा जोंना बुंनायावल' मोजां इउपिएससि एग्जामखौ जों बर'नि होनो मोनो राइट नंगौ नाथाय इउपिएससि एग्जाम होनो थाखाय ग्रेजुवेट जानांगौ नाथाय ग्रेजुवेटनि गाहायाव थानाय हायार सेकेन्डारि पास मेट्रिक पास बिथांमोनाबोथ' साख्रि मावगोन दा अब्ला बिथांमोना मा जागोन आसाम लेभेलनि आसाम स्टेटनि एग्जाम होनायनि बेलायावनो मा जाहैयो
हमनानै ला आसामनि गासैबो एग्जामफोर साख्रिनि एग्जामफोरावनो जों मा मोनो एसामिस अपसन हिन्दी आरो इंलिस मोनगोन मोनथाम बर'आनो गैया एसामिसखौथ' रोंखाला फरायनो रायज्लायनो रोंबाबो बबेखौ मोनलायखो हिन्दीयावबो एसेग्राब स्मार्ट जाहैला इंलिसाव थ'थ'थार नांगौ इंलिसनिफ्राय बेखौनो बानायनानै लिरगोन दा बेयाव जोंना क्रिटिकेल जाहैयो दा बेफोरखौ नायहरो आरो सेन्ट्रेल एग्जामखौ जों नायबाथ' मोनगोन अपसन मोननै हिन्दी आरो इंलिस मेक्सिमाम गासैयावबो रेलवे टेलवे गासैयावबो मोनगोन एसामिसनि अपसन मोनफागोन बर' मोननाय नङा दा बेबादि गोबां जेंना दङ नाथाय जोंनि मोनफा मोननै लकेलनि साख्रिनि इन्टारभिउफ्राव बर'नि मोनगोन दा बे मोनसे मोननैयाल' गासिबो थाखाय थोजासे नङा दा बे बेलायाव गोबां जोंनिफ्राय दाबि खालामबोदोंबाबो सरकारा नायाखै सेन्ट्रेलनि सरकारा जुदि नायदोंमोनब्लाबो ओइट सिडुलाव हाबलायलायदोंमोनब्लाबो जोंना नाथाय बेफोराव दासिमबो गैया अब्ला बै फरायसाफोरा मा खालामगोन बेखौ नोजोरबो हरगोन आरो बिनि थाखायनो सिगांनिफ्रायनो जाहाथे बेफोरबादि रावफ्रावबो स्मार्ट जायो बिनि थाखाय बिसोरो नाजागोन दा बेबादि आरो मोनसेया जाहैबाय सरकारनि प्रब्लेमा जोंनि फरायसालिया दा थैलांनायनि लामायाव जाहैबाय साख्रि थिसनै गोबाव बोसोर 7 बोसोर 8 बोसोर थांनायनि उनावहायसो मोनसे साख्रि थिसनगोन बेनिफ्राय दाना बे 8 बोसोर गोलावआव बबेबा मोनसे स्कुलनिफ्राय मास्टार रिटायार बोरायनानै रिटायार जालांनाया बोसोरे थालांगोन दा बेयाव मास्टारा खम जालांगोन दा बिनि थाखाय फोरोंनायाव बै एलपि स्कुल बादियाव जुदि 3 मास्टार नांगौबा 2 बा सासेल' मास्टारजों बोरै बेखौ मेकआप खालामनो बिदि जेंनाया जाबोगासिनो दङ दा बेबो मोनसे बिराद गिदिर इसु बेनिफ्राय दङ फोरोंगिरि आरो फरायसानि लेहाम नैबे 5 नाम्बाराव दहाय होननायजों इंराजि आरो हिन्दी बेफोरबादि लेंगुवेजफ्राव स्मार्ट नङि जानो हायिया जोंना गाहाय लेभेलाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि लेहेम जानाय बेहाय जाहैबाय एलपिखौ दोनथ'नानै एमइ आरो हाइ स्कुलनि बेलायाव जायो बाहाय इंराजि टिचार आरो हिन्दी टिचार बिथांमोनहा फरायसाफोरखौ स्मार्ट खालामहरनो हाया आरो फरायसाफ्राबो बै समाव एमइ आरो हाइ स्कुलनि बेलायाव हिन्दी आरो इंलिसनि थाखाय बिथांमोनहा गावसिनि रोंनायखौ बिख'नानै लानो नाजाया इंराजि रायलायनो सोलोंजोबोआ इंराजि हिन्दी रायलायनो सोलोंबोआ दा बेफोराव बियो थाबोलांबाय थायो दा बेफोरखौ जोंनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा गावजों गाव बेखौ रिलेसन खालामनांगोन बेनिफ्राय एलपि स्कुलखौ बुङैनि खारना बेनो एलपि स्कुलाव मास्टारफ्रा अल इन वान जायो माने सासेयानो गासिबो साबजेक्ट लानाङो आरो बेयाव गासैखौबो बेसिकल' होखानांगौ बाहाय इसेग्राब गोनां गैया नाथाय हाइ स्कुल आरो एमइ स्कुलनि बेलायाव बियो जोबोद गोनांथार मानो होनबा बाहाय सेपारेट टिचार थिसननाय जायो साबजेक्ट वाइसै दा बेखायनो बे मोनसे आरो बेबायदि जोंनाव गोबांथार फिसा आरो गिदिर इसुफोर दङ बेयाव जाहैबाय गोबांथार माखासे प्रब्लेमफोर दङ जाहोनफोर दङ दा बेफोरखौ सुस्रांजोबनो हायोब्लासो जोंनि बर' बिजोंखौ गारनानै गुबुनाव हाबहैनाया जोबगोन आरो बेखौ जोङो सोरबा टिचारखौ सोरबा पलिटिसियानखौ सोरबा सासे लिडारखौ बेबायदि जोङो सोरखौबा थुनानै रायोबा जाया सोरबा टिचारा गासैखौबो सोजोबोबाबो गासैबो टिचारानो गावनि फिसाफोरखौ सोजोबोबाबो गुबुना लांखागोन टिचारा जोंनाव एसेबां एभेलेबेल गैया बिनि एग्जाम्पलखौ आं होनो इन्टारेस्टिं बाथ्रा बियो बर' मिडियाम स्कुल एमइ स्कुलाव मोनसे स्कुलाव मास्टारा थायो खोब बाराथाराव साबानिफ्राय साद' बिथांमोना गावनि फरायसाफोरखौ गावनि एमइ स्कुलाव सोयोब्ला खयजन जागोन सासे सोयोबाबो 6 जन बेनिफ्राय बाखि एमइ स्कुल गंसेयाव हाबनो हायो जोंनाव गासा मोनसे क्लासाव 30-40 लिमिटआनो गैया आरोखि माने 100-200 जनबो हाबनो हायो अब्ला बोरै जालायखो फोरोंगिरिनाव दाय होनानै फोरोंगिरिनि फिसाफोर फरायैनि दाय बोरै थांलायखो दा बे मोनसे दा आसा खालामो नोंथांमोना गोबाङानो बुजिनो हाबाय जानो हागौ बेबायदि जेंनाफोर जोंनाव गोबां दङ जा सासेया जोबजासिम खोनासंदों नोंथाङानो बुजिबाय जानो हागौ बाखि आद्राजों जायफ्रा बुजियाखै नायजोबाखै बिथांमोना आद्रा थागोन बेथ' रोखा बेनिफ्राय जायफोरा नायदों नोंथांमोनखौ जाहाथे बुजिबाय बिनि सायाव नोंथांमोनखौ नायजोबनायनि थाखाय साबायखर बावबाय एसेनोसै गोजोन्थों।